बे समाव बीटीसीनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांखौ आसि थुयै सासे फरायसाया गोख्रों भाबै सोंलु खालामदों। आसि थुयै बीटीसीनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांखौ बाथ्रा बुंथिदों जे बे समाव मोनद' हारिनो एसटी होनो थाखाय थिरांथा एबा गनायथि होदों हाग्रामा महिलारि बिथाङा बिथांनाव बर'नि थै दंना गैया होननानै सोंलु खालामदों फरायसाया। ससियेल मिडियायावहाय गोसारनानै दंगासिनो दङ नोंथाङा लानहाया बेफोरबायदि खोथाखौ नोंथाङा सासे बर'नि थै थानानै नोंथाङा मानो बर' हारिखौ मानो फाननो नागिरदों? नोंथांनाव मा नोंथांनाव बर' हारिनि थै गैया नामा? आरो नोंथाङा हाग्रामा महिलारि नोंथाङा बेफोरबायदि जिबायदि ससियेल मिडियानि गेजेरजों बेफोरबायदि बुंनायखौ जों माब्लाबा गनायनानै लानो हाया। हाग्रामा महिलारि बिथांखौ गोख्रों भाबै सोंखारिदों सासे फरायसाया केबिआर कलेजनि एबा अरांनि उदालगुरि जिल्ला अरांनि केबिआर कलेजनि सासे फरायसुलिया गोख्रों सोंलु खालामदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा समाजारि बिजोङाव बे समाव बाथ्रा बुंदोंमोन जे बिथाङा बुंथिदोंमोन एसटी नांगौना नाङा हा पाट्टा नांगौना नाङा बे बाथ्राखौ बुंदोंमोन आरो जायखौ लानानै बे फरायसाया गोख्रों भाबै सोंलु खालामदों जे बे समाव बर'नि थै दंना गैया हाग्रामा महिलारि बिथांनाव बर'नि थै दंना गैया। बिथाङा जे बे समाव मोनद' हारिनो एसटी होनो थाखाय आखायाव लादों जा बे लानायखौ जों माब्लाबाबो गनायना लानो हाया होननानै बुंथिदों। बे फरायसुलिनिफ्राय गोख्रों बाथ्रा बुंथिदों जे बे समाव जाय बिथांफोरा एबा बे समाव राजखान्थियारि बिथिंखौ नोजोर बोनानै बे समाव बाथ्रा बुंनाय एबा एसटी नांगौना नाङा एसटी जासिनाय बाथ्राखौ लानानै गोख्रों भाबै सोंलु खालामदों जे हाग्रामा महिलारि बिथांनाव बर'नि थै दंना गैया। बे समाव बिथाङा जाखिनि बाथ्रा बुंदों मोनद' हारिनि एसटी होनायनि बाथ्राखौ जों माब्लाबाबो गनायना लानो हाया होननानै बाथ्रा बुंथिदों। जुदि आरोबाव गोनां जायोब्ला गोख्रों भाबै सोमावसारबावगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बे फरायसाया। हाग्रामा महिलारि आरो आसाम सोरखारनि बिथांखि लानाय मोनद' हारिनो एसटी होनो थाखाय गनायथि होनो थाखाय थिरांथा खालामनायखौ लानानै बे समाव केबिआरनि फरायसुलिफोरा गोख्रों भाबै सोमावसारदों आरो बे सोमावसारनायावनो बाहागो लानानै सासे फरायसुलिया गोख्रों सोंलु खालामदों हाग्रामा महिलारि बिथांनाव। हाग्रामा महिलारिनावबो बर'नि थै दंब्ला मा जाहोनाव बिथाङा बे समाव मोनद' हारिनो एसटी होनो थाखाय नागिरदों एबा हेफाजाब होनो थाखाय नागिरदों? मानि थाखाय बिथाङा बे समाव हानि पाट्टा होनो थाखाय सिगांदों होननानै गोख्रों सोंलु खालामदों बे फरायसुलिया। दायो मोनद' हारिया माने एसटी डिमान्ड खालामनायखौ जों मालाबाबो गनायनानै लानो हाया आरो जुदि जोंहा बिसोरनो आसाम गभर्नमेन्टआ बिसोरनो एसटी होयोब्ला जोंहा जोंनि थाखाय बिराद खहा ट्राइबेल स्टुडेन्टफोरनि थाखाय बिराद खहा जागोन गोबां खहा जागोन आरो जों बेखौ माब्लाबाबो मानिनानै लानो हाया। आरो जोंहा जि थाखानाय ट्राइबेल स्टुडेन्टफोर दङ बिसोरनि थाखाय फिउचाराव एबा जोंनि यां जेनेरेसन एबा जोंनि फिउचार जेनेरेसनाव जोंहा गोबां खहा जाहैनो हागौ। बेखौ साननानै जोङो दिनै केबिआर कलेजनि गासैबो स्टुडेन्ट बर' फरायसा आफादफोरा दिनै जमा जादों आरो आं आसाम गभर्नमेन्टखौ बेखौनो रिकुवेस्ट खालामनो सानोदि बिथांमोना जिबायदि एसटी डिमान्ड खालामनायखौ बिथांमोना प्रप'जेल खालामनायखौ एक्सेप्ट खालामनो थांगासिनो बेखौ उइथड्र खालामफिनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। आरो जोंनि बीटीसी ओनसोलाव गोबां राजखान्थिनि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना माखासे एसटी होनांगौसो होनना बुंबाय थादों। बिथांमोननि खोथाखौ जों माब्लाबाबो मानिनानै लानो हाया आरो नोंथां हाग्रामा महिलारि नोंथांखौ आङो बुंहरो नोंथाङा जिबायदि ससियेल मिडियायाव बुंनानै लादोंदि गुबुन हारिफोरखौ एसटी होगोन माबा होगोन हानि पाट्टा होगोन होननानै बुंना लादों बे खोथाखौ जों माब्लाबाबो गनायनानै लानो हाया। जों बर' स्टुडेन्ट जानानै जों माब्लाबाबो गनायनानै लानो हाया आरो नोंथाङा सासे बर'नि थै जानानै नोंथाङा बर'नि सासे फिसा जानानै नोंथाङा गावनि बर' हारिखौ मानो फाननो नागिरदों? नोंथांखौ आं बुङो नोंथाङा मानो
बेफोरबायदि खोथाखौ नोंथाङा सासे बर'नि थै थानानै नोंथाङा मानो बर' हारिखौ मानो फाननो नागिरदों नोंथांनाव मा नोंथांनाव बर' हारिनि थै गैया नामा आरो नोंथां हाग्रामा महिलारि नोंथाङा बेफोरबायदि जिबायदि ससियेल मिडियानि गेजेरजों बेफोरबायदि बुंनायखौ जों माब्लाबा गनायनानै लानो हाया